खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम शशि ब्रह्मआ लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन दिनैनि लिमारि खन्थाइनि मुं गोसोनि दाहारखौ लानानै लिमारि गोसोनि दाहारखौ लानानै मा लिमारि खन्थाइ सुजुखो बिथाङा एसे खोनासंलांलायदो अननानै नोंथांमोना गोसोनि सानस्रि गोसोनि दाहारखौ लानानै लिमारि खन्थाइ आंनि गोसोनि लाइमोन हाबिला सिरि मोनखांदों बैसागुनि सिथ्ला गोसोआ रंजाखांदों गोरबो बिखा दुंलोब मोनदों मोसानो गोसो जाथारदों हायला हुइला थारमाने सेंग्रा सिख्लाफ्रा गावसोरखौ मोजां मोननायखौ खाथियाव मोनोब्ला एसे मोजां मोनो थारमाने गोसो जायो बेफोरखौ बुंदों आरो अनजालुनि रायदावनाय नोजोराव जंखायनाय सिफुंनि देंखो रिंनायाव मोखाङाव गाब गादों गोसोआ फागोलि जादों रजेखौ बैसागो मोसानो खाथियाव मोननायाव थारमाने मोजां मोनलायनायफ्रा थारमाने खाथि खाथि थानो मोनोब्ला थारमाने मोसाजाबनो मोनोब्ला गोसोखौ मोजां मोनो होनो आरो गोसोआ बैसागो गेजेराव गोसोफोरखौ फाग्लि बायदि उरां फारां मोनो बेफोरबायदिखौ बुंदों आरो गोसोआव सिरि सिरि रजिनि सावगारि बोयो गावखौनो आयनायाव नायनानै मिनिफ्लाङो हांमा हांसानि सिमां मिजिंनि फ्रि फ्रि अखा हानाय बायदि मोनलायलाङो रजिनि गोरबोआव थाखुलि नागिर खोमायो दाउ खौवौनि गाराङाव मेथाइ खनफ्लाङो लाजिनायखौबो बावलायलांबाय बिबान लाबोनो रादाय हरलायबाय गोसोनि दाहारजोंनो दैमा दैसा खुरख'लाङो थारमाने मोजां मोननायखौ थारमाने मोजां मोननायनि दाहारखौ आरो फोरमायनो थाखाय मिजिंखौ फोरमायनो थाखाय जेनेबा सेंग्रानि न'खरखौ बिबान लाबोनो सिख्लाया थारमाने रादाय हरो आरो थारमाने खुसिजोंनो दैमा दैसा खुरख'लांनाय बायदि गोसोनि मिजिंफ्रा खुरख'लाङो स्रां स्रां थाङो बेखौ आरो हाबानि उनाव सानैबो रुजु रुमु रायजो जागोन मिजिं खालामदों आरो एकदम नों दानागार आं दानागार सानैबो अनलायगोन अनलाइनजों बाजार खालामा जानबुंजों गफबना थाया रायजो जानायाव अनलायनायनि बांला लुगोन थारमाने मिजिं लादों आरो सानस्रिया गोसोआव फैदों आरो जेनेबा जोङो हाबा जायोबा दानि सेंग्रा सिख्लाफ्राथ' अनलाइनजोंसो बाजार खालामो नालाय थारमाने बेबायदि अनलाइनजों बाजार खालामा फैसा थाखा गारलाबाया जाहैबाय आरो खस्थ' खालामनानैबाबो जोङो रायजो जागोन जानबुंजों गफबना थाया थारमाने मबाइलजों जों गफबनानै थाया दानि रायजो जाफुनाय हौवा हिन्जावफ्रा जेनेबा मबाइलजों बांसिनानो गफबना थायो नालाय बेखौ एसे बुंदों आरो गावहा मालाय हाबा जायोबा जानबुंजोंबो गफबनानै थाया मावनाय दांनायजों थागोन रायजो जानायाव आरो अनलायनायनि बांला लुगोन माने रायजो जानायाव सुखु गोजोनै जागोन आरो जेनेबा खस्थ' खालामनानैबाबो मोजाङै थांनानै थागोन संसार जागोन बेखौ बुंदों आरो बांला लुनायजों फोरमायदों आरो आफा इसोरखौ सानैबो स्रें स्रें खुलुमगोन फिसाफोरनि मोजांनि थाखाय आरज गाबगोन बेनो जोंनि मिजिं बिबार गायगोन लामा जिं बेसेबां आसा जों सानैनि नाथाय सोर होगोन आफा इसोरा होआबा सोर मिजिङाबालाय बबाव जाफुंनो थेवबाबो बियो मिजिंखौ गाराखै आरो जेनेबा हाबा जायोब्ला सानैबो स्रें स्रें बाथौ खुलुमगोन आफा इसोरखौ गाबज्रिगोन फिसाफोरनि थाखाय आरज गाबगोन बेफोरबायदि मिजिं लादों आरो लामा जिं जिं बिबार गायनानै न' बांखौ समायना खालामगोन संसार जालांगोन मोनसे आसा आरो आसाजोंसो सुबुं माहारिया थांनानै थायो नालाय बेनिखायनो दाना मोजां मोनलायनायनि गेजेरावबो मोनसे आसा खालामनानैसो थांनानै थायो आरो मोजां मोनो खायफा खायफा सेंग्रा सिख्लाफ्रा बेखौनो एसे खन्थाइनि रावजों फोरमायहरदों आरो थारमाने सैथ्रनिल' बुङोबा राजनिथिकनि माबायो खन्थाइ आवरायोबा खायफा खायफा सेंग्रा सिख्लाफ्रा नाया नालाय दिनै एसे लाइमोनफोरनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दै लिरनानै फोरमायनाय जाबाय आरो दिनै जोब्बाय
सुंद'यै लिरदों सुंद'यै लिरदों दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेदामा गोसोनि दाहारखौ लानानै लिमारि खन्थाइ सुजुदों बेवहाय सेंग्रा सिख्ला नाबा सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गोसो थोलायलायोब्ला नाबा माबायदि मिजिं खालामो बेबायदि आसा लानानै जेनेबा मोजां मोनलाय थिग बिनि सायाव आरो गासै मोनद' खोन्दोनि लिमारि खन्थाइ फरायनानै नोंथांमोननि सेराव गावनो बुजायनानैबो होलांखाबाय फरायनानै खोनासंहोबाय आरो ना होमबा नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ बिथाङा जेनेबा लाइमोन बैसोआव नङा होमबा सेंग्रा सिख्लाफोरा माने रमान्सआव गोग्लैयोब्ला आरो बै गोग्लैनाय समाव जेनेबा गावनि अनजालुखौ लोगो मोनोब्ला माबायदि मोनलायो थिग बेखौ लानानै बिथाङा नैबे खन्थाइखौ सुजुदों आरो ना होमबा गोसोनि दाहारखौ लानानै लिमारि माने जेनेबा गोसोनि साननाय आरोना मिजिं खालामदों जेनेब्ला गावसोर सानैबो जुदि मोजां मोननानै जेनेबा इयुनाव माने मोनसे गोजोन संसार जालांनो थाखाय जेनेबा मिजिंखौ नागाराखै आरो ना बा मिजिं खालामदों आरो जेन बे मिजिङा जाफुङो बिनि सायाव माने बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरनि जा गोसोनि सानस्रि बिनि सायाव मोनसे रमान्टिक नाबा रमान्टिसिजम बेखौ लानानै बिथाङा नैबे खन्थाइखौ सुजुदों गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै नोंथांमोना बुजि मोनखाबाय दिनै जोङो जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय